जेखौ मानसिया मालाबाबो लुबैया, जेखौ मानसिया मालाबाबो हास्थाया, नाथाय दिनै बेबायदि मोनसे घटना जाथाय जों जानायखौ नुनो मोनदों। बयजोंबो मिथिजानाय, बयजोंबो अनजानाय, बयजोंबो गोरोबलायनानै थाग्रा सासे बेक्ति दिनै बिजितगोरा नार्जारी सारआ रुंसारि जादों। मानि थाखाय, माबोरै आरो मानि दुखुआव, मानि दाहायाव दा रावबो दिनै बुंनोबो हाया, सोंनोबो रावनावबो हाया आरो बेखौ सोंनायनिबो सम गैया। नाथाय बेखौल' जों दिनै गोसोआव मोनसे सौदावनाय फैदों। दिनै बिजितगोरा सारमोन बायदि बयजोंबो फ्रि, बयजोंबो रायलायनाय, रावजोंबो नांलायनाय खमलायनाय जों खोनाया। नै दाखालि बावैसो खामानि दामानिनि रायलायनानै मोनसे दायित्व होनानै जों खामानि मावहोदोंमोन। माने बेबायदि बेक्तिया दिनै जोंखौ नागारनानै थांदों। बेयो न'खरनिल' खहा नङा, जोंनि गतै समग्र बर' रायजोनि, बिटिसि रायजोनिनो खहा। आरो मोनसे समाव थैनायखौबो फेजेननाय बायदि गिथावना समखौबो बिथाङा बारबोनानै दिनै बेसिम स्टेजाव फैदोंमोन। बयजोंबो मिथिजानाय आरो मोनसे रायजोखौ नायनो थाखाय मोनसे बिबानखौ मोनदोंमोन। नाथाय मानि थाखाय जे बेबायदि सोमोनांथाव आरो गनायनो हायै जाथाया जाखो, दिनै जों बेखौ मोनथिनो हाला। गमामायैनो जों सानफ्रोमबो लोगो मोनज्लायबाय थानायखाय गोसोआव मोनसे सौग्राव फैबाय थादों। माने नंगौना नङा सिमां बायदि जाबाय थादों। नै दाखालि बावैसो जों लोगो मोननाय, रायलायनाय। दा जिहेतु घटनाया जानानै थांबाय, निस्सय बिनि जाहोनाव मा दङमोन, मा दुखु दंमोन, मा दाहा दंमोन, मा दङमोन, गावनि अनजालि बिसि बा गावजों लोगोसे थाफाग्रा, सानफ्रोमबो अरायबो सुखु दुखु थाफाग्रा लोगोफ्रा एसेब्लाबो मिथिनोबो हागौ बा फोरमायाखैबो जानो हागौ। आरो गावनि अनजालि बिसि बा गावनि आंगो लोगोनोनो जुदि फोरमायनानै लायाखैबा इसोरनि अनगायै आरो सोरथो मिथिबावनो। दा मोनसे दाहा फैबाय, गोसोआव सानखांनाय फैदों। बिनिखायनो दिनै जों लोगो मोनाखिसैब्लाबो क'क्राझाराव लांदों। आरो गोबां रायजोजों जिहेतु रिलेसना मोजांमोन, बिथांमोना नायनो लुबैदों आरो जोबथा बिदाय होनो लुबैदों। दा जोंहा दिनै गावनिनो आंगो दैदेनगिरि बिस्वजित दैमारि सार दंफैयो। बेफोर दुखुजों बुंफबदों। जोङो साफ्रोमनि महर मुस्रियाव जों हमदांनानै मोनदों। बयबो माने गोसोआव मोनसे समखिखांनाय आरो दुखु फैदों। जेखि जाया बिथांनि जिउ आरो जिउमाया, न'खरा इसोरजों अनजायजाथों, बेखौनो जों खावलायगोन। आरो बेबायदि आनफर्चुनेट घटनाफोरा जानायनि सिगां जों बयबो जेन साग्रिद जायो, बयखौबो दुखु होनाय जायो। नै जों बिटिसि रायजोआनो दिनै गोबां गाबदों, दुखु मोनदों। दा जेखिजाया इसोरा बिनि सायाव सोरगोआव आलो गोजोनै जायगा होथों आरो न'खरनि बै बाहागिफोरखौ मोजाङै लाखिथों। प्रकाशना गावनि फर्मेलिटिसखौ निस्सय मावगोन। जिहेतु गाव खुदकुसि जानाय बायदि जोङो जितु नुबाय मबाइलाव, ससियेल मिडियायाव, बिनि बागै फर्मेलिटिस दङ। डाक्टरनिफ्राय लानानै माफोर मावनांगौ दङब्ला बेखौ मावगोन आरो बिनि एन्सारखौ माला प्रकाशन साइडनिफ्राय होगोन। थेंक इउ।